खुलुमनाय जासि हरबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बडलेण्ड यूट्यूब चेनेलाव बरायबाय। दिनै आङो मोनसे निउज बादिनो मोनसे दासो जोंहा बावैसो रिलिज जानाय आसाम चिफ मिनिस्टार सिएमनिफ्राय बेखौ आङो एसे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव माने फोरमायहरनो सानदों। माने जोंहा गोबाङा नुसनाखैबो जानो हागौ, नाथाय आं बेखौ दासो नुदों फेसबुक पेजावनो आसाम सिएमनि पेजावनो फैदो। दा जोंहा दिनैनि आसामनि चिफ मिनिस्टारा स्टेट लेभेल बेंकार्स कमिटिजों मोनसे जथुम सावरायनाय जिरायदोंमोन जाहैबाय दहाय एसे आगोल दिनै। दा जे जोंहा बे कर'ना भाइरास COVID-19 जे मोनसे अलखदाव गोबां जोंहा रांखान्थिया इक'नमिकआ जोंहा दुरबल जाबाय। दा बेनि थाखाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 20 लाख कौटि रां पेकेज घोषणा खालामदों। दा बे पेकेजनिफ्राय जाहाथे जेब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय गाइडलाइन फैयो, बे गाइडलाइन फैयोब्ला जोङो जाहाथे बे पेकेजनिफ्राय जाखिनि मोननांगौ जोंनि आसामहाबो बेखौ जोङो जाहाथे गासै मानसियानो गासै न'खरहानो जाहाथे माने मोजाङैनो मोजां जाखिनि मोननांगौ मोननो हायो। बेनि थाखाय दिनै बिथाङा आसाम चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा स्टेट लेभेल बेंकार्स कमिटिजों मोनसे स्टेन्डार्ड प्लेन खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामदों जाहैबाय। बे थाखाफ्रा मोरै हाबबा मोरै माने जोंनि रायजो राजाया मोजाङै मोजां मोनजोबगोन। बेनि थाखाय दा जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो फाइनान्स मिनिस्टार सेन्ट्रेलनि फाइनान्स मिनिस्टार निर्मला सीतारामन बिथांमोनहा बे पेकेजखौ घोषणा खालामबाय सेन्ट्रेलनिफ्राय। दा फैदो जोंहा युथफोरनि थाखाय, खामानि मावनानै जाग्राफोरनि थाखाय, खेथि खालामग्राफोरनि थाखाय माने जाहाथे बयबो बे पेकेजखौ मोननो हायो मोजाङै मोजां समानै। बेनि थाखाय आसाम चिफ मिनिस्टारा नाजाथारगोन होननानै गाव बुंदों मोनहोनो। आरो दा जोंहा जे बाहेरानिफ्राय फैबाय थानाय युथ्सफोर जायफोर बाहेरायाव खामानि मावैमोन बिथांमोनहा जे न' फारसे फैफिनगासिनो दं, माखासेयाव सफैबाय जायफोर क्वारेन्टाइन सेन्टाराव दं बिथांमोनहा क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय जेब्ला मेडिकेल टेस्टआ मोजां जानानै गावबा गाव न' फारसे थांफिनो अब्ला बिथांमोनहा जबनि जे खामानिनि आंखाल जागोन बेनि थाखाय बिथां सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामनि PNRD डिपार्टमेन्टखौ गाव रिक्वेस्ट खालामबाय जाहैबाय जाहाथे बिथांमोननो थाखाय जब कार्डनि बेबस्था खालामनानै होयो। आरो बुंदों गाव युथफोरनि जे दा फैफिननाय युथफोर आरो थाखानाय युथफोर जायफोर माने खामानि मावहैयोमोन बिथांमोननि खामानिनि बेबस्था गाव खालामनो नाजागोन होनदों हानायखिनि। आरो कर'ना भाइरासजोंबो जुजिबाय थागोन, जोङो गासैबो ज' जानानै जुजिलांबाय थागोन आरो जों देरहासार जाथारगोन होननानै बिथाङा बुंदों। जोंखौ जाहाथे हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जा जोंखौ माने सेफटिनि थाखाय जे बिथोन होदों बेखौ जोंखौ बयखौबो रायजो राजाखौ मानिनानै सोलिनो थिनदों। आखाइ सुबाय थानाय, मास्क गाननाय, ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनाय, गेदारिं खालामै बेफोरखौ मेनटेन खालामनो थिनदों। आरो मोनसेया जाहैबाय जोंहा जे दा जायफोर बिथांमोनहा फैफिनगासिनो दं बिथांमोनखौ बिथाङा वेलकाम खालामदों जाहाथे फैनानै बिथांमोना मोजाङैनो मोजां सफैयो आरो जोङो बिथांमोननि थाखाय बेबस्था खालामनानै होनो हायो। आरो जोंखौ बयखौबो रायजो राजाखौ सरकारजों मदद होनो थिनदों COVID-19नि हेंथायै जुजिनो थाखाय आरो जों जाफुंसार जागोन होनगोन बिथाङा। आरो दा आं मोनसे लास्टाव मोनसे बुंनो साननाया जाहैबाय आं दतमा गामिनि, जोंनि गामियावबो दा दाख्लिसो जोंहा माने न'खरनि गार्जेननि एकाउन्ट नाम्बार माने बिलायलायनाय जादों आरो ना। बेफोर फैसाफ्रानो हाबगोन खोमा नैबे कয়েक दिनफोरनि उनाव जुदि
सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय गाइडलाइन फैयो आरो स्टेट गभर्नमेन्टआ जेब्ला सोनो हायो दा ओंखायनो सोरनिबा गामिफ्राव जुदि दासिमबो जोंनि गामियाव आं जानायखाय खोन्थानो हानाय जाहैबाय माने गार्जेननि न'खरनि गार्जेनफोरनि एकाउन्ट नाम्बारखौ जेरक्स खालामनानै होनाय गावबुरा सेक्रेटारिनि आखायाव दा सोरनिबा गामियाव दासिमबो जायाखैबा नोंथांमोनहा खबर ला जे बेफोर फैसाया हाबोब्ला जाहाथे जों बयबो मोननो हायो बयबो बर' रायजो राजा बयबो हारिनि मानसिफ्रा मोननो हायो बेखौ आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरबाय जों कर'ना भाइरासजों देरहागोन देरहासार जागोन गोसो हमथानानै था मोजां दिना फैफिनगोन गोजोन्थों।